मेगननि मा दाय दं गोसोआ नोंखौनो हास्थायोब्ला मेगननि मा दाय दं गोसोआ नोंखौनो हास्थायोब्ला नोंनो एसेबां अनथावथाव नोंखौ मोजां मोनबाय आं खाफालाव दंना गैया मिथिया नाथाय सिमाङाव नोंखौनो नागिरो आंनि आद्रा जानाय सिमांखौ पुरा खालामनाया नोंनि आखायाव नों आंजों लोगोआव थायोब्ला आंनो जेबो नाङा नोंनि मिनिनायानो आंनि खुसि नों बेबादिनो मिनि खुसियै थाबाय था मानोना नोंनि मिनि खुसियावनो आंनि जिउआ हाबनानै दं नोंजों दसे रायलायाबानो थानो हाया आं नोंनि अनगा थानो नागिरो आं नाथाय हाया नोंनि अनगा थानो नागिरो आं नाथाय हाया मोजां मोननायनि बाथ्राया बेबादिनो नों गारनानै थाङोब्ला आंनि जिउआ गैया जागोन नोंखौ मोनाब्ला आं रावनिबो जाया मेगननि मा दाय दं गोसोआ नोंखौनो हास्थायोब्ला नोंनो एसेबां अनथावथाव नोंखौ मोजां मोनबाय खाफालाव दंना गैया मिथिया नाथाय सिमाङाव नोंखौनो हास्थायो।